Hello friends, Bodo Info official YouTube channel da sakalama gasibo mojang dङ dato election result मोनबाय so बेनिफ्राय सरकारखौसो दामारगोन दामारा बे उननि बाथ्रा नाथाय दायो नोंथांमोननि स्किमनि प्रसेसा जासिगोन बेनो जाबाय only Assam स्टेटनि थाखाय so बे भिडिअ only Assam स्टेटनि स्किमनि सायाव लाबोदों बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो मानोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दाखालिसो पास आउट जानायफ्रा माब्ला रां मोनगोन आरो स्कुटि माब्ला मोनगोन आरो पिजि एन्ट्रेन्स एग्जाम आरो एडमिशननि सायाव डिटेल्सखौ नोंथांमोनजोंहाय लाना फैदों so बेनिफ्राय जाय नोंथांमोना बड' इनफो इउटुब चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि आपडेट सरकारि स्किम लननि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन थ' नेक्स्टआव गोदान साख्रिनि भिडिअ फैगोन नोंथांमोना अग्निवीर इण्डियान आर्मि एसएससि बेनिफ्राय एडिआरनि सायाव आरो लोगोसे आसाम पुलिसनि एडमिननि सायाव दा जोङो फार्स्टआव फैग्रोबाय सामार्टनि अफिसियेल साइटआव अके बेयाव फैनाय लोगो लोगो मिथिखागौ जे जायखिजाया कलेजावनो एबा इउनिभारसिटियाव एडमिशन लानोबा नोंथांमोना बिनि आन्डारावहाय रेजिस्टार खालामनांगौ स' बेखायनो बेयाव मोनसे रेजिस्टार दङ बेयाव खालामनांगौ आरो बेनिफ्राय नोंथांमोना पिजि एन्ट्रेन्स एग्जाम थाखाय बेयाव एप्लाइ खालामनांगोन एबा नोंथांमोना एडमिशन थाखाय खालामनांगोन स' एन्ट्रेन्स एग्जाम थाखाय लेटेस्ट निउस फैयोबा आं नोंथांमोनजों लाना फैगोन अफिसियेल नटिस फैयोबा इउनिभारसिटिनिफ्राय स' बेनो जाबाय नोंथांमोना इउनिक आइडिबो थानांगोन बेखौ खालामनांगोन नोंथांमोना दा बेखौ खालामनांगोन THE आव एबा डाइरेक्टरेट अफ हायर इडुकेशननि अफिसियेल साइटआव थांनानै नोंथांमोनाहाय इउनिक आइडि जेनेरेट खालामनांगोन बेनो जाबाय आइडि थाबासो नोंथांमोना दानि जुगावहाय जिखुनु जाया कलेज एबा इउनिभारसिटियावहाय एडमिशन लानो हायो हायर लेभेलाव स' दानि फैबाय एडमिशननि सायाव रायज्लायनाय लोगो लोगो दायो नोंथांमोना स्किमनि सायाव फैनोसै थ' बेनो जाबाय पिजिआव जुदि नोंथांमोना एन्ट्रेन्स एग्जाम होनोबा स' नोंथांमोना थाबैनो अफिसियेल नटिसखौ मोनगोन गुवाहाटी इउनिभारसिटियाव एन्ट्रेन्स एग्जाम ओरैनो एनाउन्स होदोंमोन डेटखौहाय नाथाय अफिसियेलि दाबो गोदान फैफिनाखै आरो जेब्ला आंनि आखायाव सफैयो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन बेनो जाबाय गुवाहाटी इउनिभारसिटियाव पिजि कर्सआव देन फैबाय दानिया नोंथांमोननि स्किमनि सायाव स' मानोना दाखालि बावै नोंथांमोना गोबां पास जाबाय क्लास 10 पास जाबाय बेनिफ्राय एचएस पास जाबाय स' बिथांमोननि थाखाय माखासे स्किम ओंखारदों आं बेखौ नोंथांमोना स्क्रिनाव होगासिनो दङ आरो बे स्किमाव एप्लाइ खालामबा नोंथांमोना बेसेबां रां मोनगोन थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनो हागोन दा बे स्किमनि नामा जाहैबाय मुख्यमन्त्री निजुत मयना माने जायफ्रा हिन्जावसाफोरा दङ पास खालामबाय 10 पास खालामबाय एचएस पास खालामबाय आरो डिग्री पास खालामना दङ स' नोंथांमोननि थाखाय गभर्नमेन्टआ राङारि अनसुंथाइ होगोन बेनो जाबाय आसाम स्टेटआ दा इलेक्सन जोब्बाय नालाय बेखायनो बेफोरबायदि स्किमनि खामानि जासिगोन दाखालि बाव एमसिसि नांदोंमोन थ' बेखायनो हायामोन अनलि हिन्जावसाफोराल' बे स्किमावहाय एप्लाइ खालामनो हायो स' बेनो जाबाय गासै 10 लाख हिन्जावसाफोरनोहाय टारगेट लादों गभर्नमेन्टआ दा बेयाव जायफ्रा रिसेन्टलि माने दा बावैसो 10 पास खालामदोंमोन एडमिशन लानो थांगासिनो दङ आरो बेनो जाबाय 10,000 राङारि अनसुंथाइ बिथांमोननो होनाय जागोन अके जायफ्रा माने न'खराव 10 पास खालामबाय हिन्जावसाफोरा 10,000 बिनिफ्राय एचएस पास खालामनाया 12,500 आरो डिग्री पास खालामनो थांनायफोरा 15,000 मोननो थांगासिनो दं नाथाय नोंथांमोना एडमिशन लाहैनांगोन थ' बेनो जाबाय हायार इडुकेसननि थाखायसो होनाय जादों बेखायनो नोंथांमोना एडमिशन लाथारनांगोन आरो लोगोसे सामारनि आन्डाराव एडमिशन खालामनानै नोंथांमोना जेब्ला एडमिशन रिसिभ मोनो कलेजनिफ्राय स' नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोना जेब्ला स्किमाव एप्लाइ खालामगोन ना अब्लाथाय आपल'ड खालामनांगोन स' बेखायनो बेखौहाय जाहाथे जगार खालामना दोनो जुदि नोंथांमोना एडमिशन लादोंबा बेनो जाबाय हायार इडुकेसन लानो थाखायसो नोंथांमोनाहाय बे राङारि अनसुंथाइखौहाय आसाम सरकारनिफ्राय होनो थांगासिनो दङ बे जाबाय दे बेनिफ्राय स्कुटार एप्लाइ खालामनाय एबा स्किम गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ जे आदा माब्ला बेखौ एप्लाइ खालामनांगौ आरो पार्सेन्टआ बेसेबां नांमारगौ दा नायदो बे आसामनि एडमिसननि प्रसेसआव फैग्रोनांगोन नोंथांमोना स' बिनिफ्रायसो गासैबो प्रसेसा जागोन मानोना दासान्दि एडमिसननि खामानिया जागासिनो दङ बेखायनो जुलाइनिफ्राय आगष्टनि गेजेराव स्किमफ्रा एप्लाइ खालामनायनि चान्सआ दङ थ' बेनो जाबाय नोंथांमोना पार्सेन्टआ सिगाङाव 60% हिन्जावफोरा नाथाय हौवाफ्रा 75%मोन दा गोदान गाइडलाइन्सआव गोबां कमेन्ट्स खालामदों जे 75 गासिबो जाबाय होननानै नाथाय दासिम अफिसियेल नटिसआ फैथ'वाखै जे 75%आ नांथारगोन होननानै हिन्जावसाफोरा आरो जेब्ला फैयो आंनि आखायाव फैयो आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन नाथाय सिगांना 60%मोन आरो जुदि 75 जायोबा गासिबो समान जासिगोन दा बेनोमोन दिनैनि डिटेल्सआ दा बावैनो नोंथांमोना स्किमखौ एप्लाइ खालामनो हासिगोन गोबां स्किम आरो साख्रिनि एडमिट होथारसिगोन मानोना इलेक्सन जोब्बाय दा जेबो एमसिसि गैला दा माखासे एग्जाम्सनि प्रसेस बेनिफ्राय एडमिसननि प्रसेसा जागायसिगोन आसाम स्टेटआव दा बेनिखायनो नेक्स्टआव नेदो स' बेनिफ्राय जुलाइ आरो लोगोसे आगष्ट सेप्तेम्बरनि गेजेराव गासैबो स्किमा एप्लाइ खालामनाय चान्सआ दङ प्लास आसाम पुलिस एडिआरइ एग्जामाबो बेयावनो जाहैसिगोन दा बेनोमोन दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट बड' इनफो इउटुब चेनेलाव जायफ्रा गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन